दिनै जोङो नैबे समाव दिनै 1 मार्च 2022 आव जे आउटगोइं स्टुडेन्ट बिसोरखौ जों फेलिसिटेशन आरो माने बे जायफोरा माने इन्जिनियारिं इनस्टिट्यूट बा बायदिसिना प्रिमियार इनस्टिट्यूटआव एडमिशन मोनबाय बिसोरखौ जों दिनै बरायनाय हाबाफारि लादों। दा जोङो नैबे गरेस्वर साइन्स एकाडेमिखौ बिराद खम फैसानि गेजेरजों जोङो खम केपिटेलजोंहाय 2018 10 जुनाव जों इस्टाब्लिश खालामदोंमोन। जोंनि मेन पार्पसानो जाबाय मा जे अल राउन्ड डेभलपमेन्ट बा क्वालिटी एजुकेशन होनाय बे साइन्स स्ट्रीमाव जामाने नैबे जोंनि ओनसोलाव जोङो क्वालिटी एजुकेशन होनो थाखाय ओंखारबोदों आरो जोङो बिराद मिनिमाम फिसाव जों क्वालिटी एजुकेशन होनो ट्राय खालामगासिनो दङ। बे हिसाबै माने जोङो जोंनि रिजाल्टफोरखौ जों मोननो हादों। दा हमना ला देग्लाय थांनाय बेचनि सेकेन्ड बेचआ इन्जिनियारिं इनस्टिट्यूटआव 8 जन स्टुडेन्टआ एडमिशन मोननो हादों। जेरैबायदि NIT सिलचराव मेकानिकेल इन्जिनियारिं हांमासारा मोनदों, करना मोनदों NIT नागालेण्डआव, बेबायदिनो ओमफ्राय AIC आव मोनदों। गोबां स्टुडेन्ट बिदिनो मोनदों जायफोरा माने गोबां माने रुरेल बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय बे स्टुडेन्टफोरा दिनै मोजां इनस्टिट्यूटआव एडमिशन मोननो हादों। बेखायनो जों माने गोजोननाय मोनदों दिनै नैबे समाव जे जोङो साइन्स एकाडेमिखौ जे इस्टाब्लिश खालामबाय, जोंनि माने पार्पसखौ जोङो इसे फुलफिल जानाय बायदि जोङो फिल खालामदों आरो नैबे समाव। ओंखायनो जोङो गासैखौबो जायफोरा जोंखौ थारमाने कअपारेट खालामगासिनो दङ रायजो राजाफोरा बा समाज सिबियारिफोरा, जों बिसोर गासैखौबो दिनैनि समाव जों साबायखर होनो सानो आरो फैबाय थानाय दिनफोराव जों बिनिख्रुइ आरो मोजां माने क्वालिटी एजुकेशन होनो ट्राय खालामगोन। जों अल राउन्ड डेभलपमेन्ट खालामनो थाखाय स्टुडेन्टफोरखौ खालामनो थाखाय जों ट्राय खालामगासिनो दङ। जोङो माने सिलेबासनिल' नङा, जोङो थारमाने बायदिसिना केरियार एवारनेस, मरेल एजुकेशन बायदिसिना माने बायदि बिथिङाव सासे स्टुडेन्टआ माने लाइफनि डे टु डे लाइफआव मा प्रब्लेम फेस खालामनो हायो बेफोरनि सायावबो जों गेजेर गेजेर डिसकास खालामो आरो गेजेर गेजेर जोङो रिसर्स पार्सन लाना फैनानै बिसोरनि माने जि टारगेट बेफोरखौ माबायदि फुलफिल खालामनो हायो, बेयाव मा अबस्टेकल्स थानो हायो, जों गासैखौबो थारमाने गेजेर गेजेर डिसकास खालामबाय थायो स' देट बिसोरो माने बावगारना थाङा गावनि टारगेटखौ। बेनि थाखायनो जोङो दिनै नैबे समाव बेसेबां रिजाल्टखौ मोननो हादों जों होननानै फोथायो। आङो नैबे समाव जायफोरा इयुनाव साइन्स फरायगोन होननानै आसा खालामदों बिसोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो जिबिनिफ्राय गभार्निं बडिनिफ्राय जों वेलकाम खालामगोन। जोङो मानोना जोङो खम फिसाव आरो जोङो नैबे रुरेल एरियायाव गथ'फोरखौहाय जोङो बिराद मोनसे क्वालिटी एजुकेशन होनो थाखाय जों जेसेबां हायो एसेबां ट्राय खालामगासिनो दङ। जेन खायफा स्टुडेन्टआ जों ओरैबायदिबो नुनो मोन्दों जे बाहेराव फरायनो थाङो, ओमफ्राय बहुत प्रब्लेम थायो बाहेराव, जेनेबा मेट्र' सिटिफ्राव गोबां प्रब्लेम थायो, खायफा एडजास्ट जानो हाया, खायफाया गाज्रि संगनि गेजेराव गोग्लैयो। बेफोरनि थाखाय थारमाने खायफा पेरेन्टसफोरा खायफा गार्जेना गोबां लाफिनो बेवहायनो जों थेवबो जों गासैखौबो लाखिनानै मोजाङै मोजां जोङो सोलोंथाइ होनानै जेन इसोरो इयुन फिउचाराव गावनि लाइफखौ दैदेनलांनो हायो बेनि थाखाय जोङो सार्भिस होदो आरो बे एजुकेशन होगासिनो दङ। ओंखायनो गासैबो फरायसुलि बिथांमोनखौ आङो जायफोरा साइन्स स्ट्रिमाव इन्ट्रेस्ट बिसोरखौ साइन्स एकाडेमि गरेस्वर साइन्स एकाडेमियाव एडमिशन लानो थाखाय आं गुरै खावलायो। जोङो साइन्स एकाडेमिनि जिबिनिफ्राय जोङो रायजोफोरनो दिनै मिथिहोनो सानदोंदि दिनैनि सानाव जोङो गोजोननाय मोन्दों। मानोना जोङो बे फरायसालिनिफ्राय ओंखारलांनाय दा 8 गथ'फोरखौ जोङो बरायनो मोन्दों दिनै। मानोना बिथांमोना मोजां इनस्टिटिउसनाव फरायनो मोनबाय दिनै। बे फरायसालियावनो बिसोर फरायफैदोंमोन, गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों बिसोरो मोजां रिजाल्ट खालामलांदोंमोन। बेनिफ्राय गावसोरनि न'खराव रांखान्थिनि आंखालमोनबाबो बिसोरो मालाबाबो जेननाय लायाखैमोन। जोंजों लोगोसे क'पारेट खालामनानै जों बिसोरखौ एडभाइस होनायखौ बिसोर मोजाङै लानानै गावनि लेखा फरायाव बिसोरो सानफ्रोमबो नाजाथाबदोंमोन। स' बेनि रिजाल्टखौ बिसोर मोननो हादों। दा जोङो जों गरेस्वर साइन्स एकाडेमिनि जिबिनि फारसेनिफ्राय जों रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानोदि बे ओनसोलावबो गंसे साइन्स कलेज मोजां दङ, जायनि गेजेरजों जोङो मोजां सोलोंथाइ बा मोजां जोङो गुनगत शिक्षाखौ जोङो होनो हायो। बेखौ जोङो बिनिफ्राय बुंहरनो हायो बा गावनिफ्राय जोङो मोनसे गरेस्वर साइन्स एकाडेमिनि जिबिनिफ्राय जोङो बेखौनो बुंनो सानोदि रायजोफोरखौ जे बे ओनसोलावबो गंसे मोजां मोनसे प्राइभेट साइन्सनि थाखाय मोजां मोनसे इनस्टिटिउसन दङ होननानै जों दिनै फोरमान खालामनो हाबाय। दा रायजोफोरा बेखौ मोजाङै गावसोरनि कलेज हिसाबै बजबना लानो थाखाय जोङो खावलायहरो बे गभार्निं बडिनिफ्राय जों बेखौनो